नैबे आसामा जेरै जरा गैया नैबेबायदिनो नोंसोरनि फोथायलायनाय अनज्लायनाया बे जरा गैयाजासे जानांगौ नैबेखौ आं दिनैनिफ्राय नोंजों प्रमिस खालामनानै सोनाय जाबाय नैबे प्रतिगादै मोनसे ओरैनो सोजानाय नङा इयो अननायखौ नोंनो होनाय आरो नोंबो बिनो होनाय नैबेखौ लानानैहाय नैबे आसामखौ सोनाय जायो अननाय बे मोनसे जरा गैयि अननाय आरो फोथायनाय अरायबो जोंनि संसार जालांनाया बेबायदिनो जरा गैयि जाथों होननानै नैबेखौहाय सोनाया नैबेखौ जायो बे समावहाय दा आङो सिगाङावहाय मोनसे खामानिखौहाय मावग्रोनो होननानै आङो सानबाय दा बे आखसाम सोनाय बेखौहायनो नोंसोर खालामदो नोङो रिबिनानि आगसि आखाइनि दिहुननायाव नों आगदानिसो आगदाजों आगदा बेनिफ्राय आगदा आरो जौस्राङा नैबेखौ बोखाना हरनानै हरदो दे दालाय सिनायबाय दानिया मालाबा नुफेराखैमोन दा नायहाबदो दे दसे माखासे मावनांगौ हाबाफारि दंबावो जोंनि मालायाथ' जोङो गानहोबोनाय जाखाबाय जोङो बे समावहाय सहि लानोसै फैयो दे सहि लानोसै जौस्रांनाय फैयो Prabu Jisu nongko गिदिर खालामबाय नोंनि अननाया जोबनो गैया प्रभु जिसु नोंसोरनि सायाव थायो नोङो जोंखौ अनो नोङो जोंखौ दैदेनो जौस्रां आरो रिबिना बिसोर गुबुन गुबुन जायगायाव दङमोन नाथाय प्रभु नोङो बेबायदिनो नोंनि सम बादि नोंनि होनाय दिन बादि प्रभु बिसोर दिनै नोंनि सिगाङाव जुलि लानो थाखाय बेबायदि हाबाफारि दायो हिनजाव गोदानखौ हाबा होनानै लाबोगासिनो दङ गेटआवहाय नेलागासिनो दङ नै बेलाय नै नायदो गेटआवहाय नेगासिनो दङ आथिं सुनानैहाय न'आवहाय दोनलांनोसै आरोखि सोहैनोसै नायदो नै रेडियाव दङसै नै माने उवालावहाय दैबो लाबाय दा खामफ्लाया
एमाउन्ट लिरनानै दोनदोंनै माने बेखौ होनांगौ जाहैबाय आरो ओमफ्राय नै देलायग्रा माग्रा लाजोब्बाय रेडियाव दङसै सफैनोबा नाङासै आरोखि दा दाबा लागावबाय नै जौस्रांनि हाबायाव दायो नै संगासिनो दङ नायदो नै नै ओंखाम ओंख्रि सिथरा हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान न' सिङाव सोबाय दासो बेवहाय फैसा होनानैहाय बिबाराखौहाय सोरबा हौवाफ्रा सानो